Ayo, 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 ayo. Ayo, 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 ayo. Gथ'आनो जि अन्थावथाव मिनियो ना बाबाया भिडिअ लाबाय दं इनो बाबाया भिडिअ लाबाय दं apa tukulu rene ne होनदो rene rene apa बिमाजो बेसेबा आराम गेलेबाय दङ ना बाबा खुगाखौ ओरै बानायलायो बाबुआ इदि बानायलायो ना बाबा रोंथारबाय आरोना नोङो बाबा रोंथारबाय नोङो सोर सिखायनाय नोंखौ इदि खालामनो babaya hen इदि खालामनो इनो babaya मिनिनाया हनै बासुनांनि आयौ आयौ एहे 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 होनलायो एहे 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 होनलायोना नोङो बाबा आंनि जिउ दे जानोसै नै लकेल दाउ गोजा आयौ आरो मासे खाना दोनबावदो नै लकेल दाउ गोजा लोगोफोर माथाम गोदाखाबाय नै दाउला मानै दाउजो मासे ना फोरानना दोननोसै जाय जोंहानाव आलासि जानो फैयो मोनजाफैखागोन नै बे साननैसोआव फैबाथाय खिन्थु फोराननायसो मोनजागोन आरो ना फोरानना दोननो नागिरदों आलासि फैयाबा संना होनाय गैयालै संनासो जानांगोन नामा जोंहा एकदमबारे साननैसोआ बेस्थ'थार बाबुजोनो सब जगार दंजोबो ना होमबाथाय फैनो हागोन आरो खिन्थु आजादियाव जागोन होनना फैबाथाय खामानि जानाय नङा संनासो जानांगोन होनलाय आंबो हाथ'वाना दा बाबुजोनो एकदमबारे नांथाबबाय थानांगौ दा पुरा लकेल दाउ आरो मासे खाना दोनबावदो नै जाबाय थादो इसे ना इनो आथिं गांखंखौ आलदाहाय गोदानांगौनो स्रेम एवोनो स्रेम एवोनो आथिं गांखंखौ आलदा गोदानांगौनो ओमफ्राय बेदर मोजां गोजा फोरानगोननो जागोन ना नोंनिया एयो आंनि फेन्दानिखौल' होनांगोन आंनो जागोन दे बुरजाद्रायसो जाबाय बाथिनि जाखागोन इयो आंनो बाथिथाम लाबो साहा लोंनोसै साहा लोंनो लुगैबाय साहा फुदुंनानै लाखै नायबाय दं गेलेबाय दङ आरो माजों ना बाबु लाल साहा फुदुंनानै लाबोबाय नै हासबेन्डआ साहाल' लोंनो गोसोखांथारग्रा जाबाय आंहाबो बारानो एकदमबारे बाबु मोननायनिफ्राय जेबो मोनजाथ'ला नालाय खालि लाल साहाल' लोंनो गोसोखाङो आरोना ओमफ्राय नै हासबेन्डआ दहायो सकआव थांदोंमोन नालाय आङो एसे जाग्रा लाबो होननानै खोन्थानायखाय लायनो थांदोंमोन आरोना नै बिस्कुटखौबो इखौल' मोनजायो नालाय पेकेटथाम लानानै फैखाबाय आरोना ओमफ्राय बाबुनि माबाखौ लाबोसै थावखौ नै बाबुनि थाव लाबोनो हरदोंमोन आं उफु बाबा उफु ओमफ्राय आरो नैलाय मा मटरबो लाबोदों मटरखौ आं मोनजायो आरो रुनानै ओमफ्राय नैलाय माथो बुट दालि उफु बाबा उफु इखौ मोनजागोन खोमा आङो ना दे ओइ माबाखौ मटरखौ मोनजायोबाथाय होमबा गोबाव सोमना दोननानै ओमफ्राय रुनानै जानांगोन आरो ना बिस्कुटआ पेकेटसेल' बेसेदो नो सोना दोनफिनदो मा ओइनो साहा लोंनोबा लाल साहाल' गोसोखांबा जाबायहाय लोगोफोर लाल साहा सोरांबाथाय नोंबो लोंनो बाबा साहा होनलाय सं बाबा मा सायायनो मटरखौ मोनजागोन आङो रुनानै मोनजायो माथो थावआव नाङा हालदै नाङा मस्ला मस्लि बारा नाङा आलु जानाङा फास्टाखौ जासिनाङा दा फास्टाबा माबाया मानगोन ना सिगांनिया। อืม
Ini pikir lagi. Ini nah. Kuru sudah bandung. Kantong dia. Gaवनो माबालांनो बेलथालांनो Apa kandung dia sung lah. Kandungan mau buat. Dolok tena macam. Apa dia? ayo बेलथायो गावनो बेलथायो न'खय नों सिदा बानायबाय इथिं लोगो लोगो बेलथायफिनबाय इयो Nggak bani kisah nih ke. नै थिंसो माया नै बाबु बाबा Kutlak sana dia. Kutlak tu bikin berapa nih? Nah, bapak bodong nih kutlak. ayo मिनिलायदो अमा बाबा पुतलाखौ नायै नायै मिनिलायदो न'खय बिस्कुट जानो नो माबा मा होनो बुट दालि लाबोदों आं मोनजायोना मोनजायाबा बुट दालि gila sayang nanggem nangis sih Enggak. Bisa lagi lang masuk. Pakai terus bang. gila Kenapa sana? Kenapa? nang देरबासो जागोन जोंना बाबा बेसेबा जोग्रांखायो बाबा जियानो थानो नागिरा फिन्नाबाबो एकदम जोखारजोबनानै आफाङावसो थाहैजोबो आरोना नै हामा बाबा दुस्थ' जाबायलै नों बाबा दे दुस्थ' नङा दे बासना आंनि दुस्थ' नङा दे आंनि बाबाया दुस्थ' नङा मोजांसो ना बाबा मोजांसो बाबाया आंना दुस्थ' नङा ना बाबा Gurung balik kan lancar. गरमथार जाबाय आंबो गरमथार मोनदों Kita pengen sana. Nang dong sih. बाबा Ngan udah nangsak lagi ada. बाबा sta अमा बेदरखौ फोरानासय Kurang deh. मा अराव फोरानगोन होनदोंमोन आं मोनजागोन ना मोनजायाबा दाउ बेदर गोरानखौ Menjadi? नङा दा नङा जेनेबा मास मोनसेनि बाबा मास मोनसे जाबाथाय मास मोनसेनि उनाव Menjadi. ए इखिनिल' जाबाय बेदरा रानथाबजोबनाय एसेल' जाबाय अराव फोरानबाय ना दाउ बेदर लोगोफोर नै जोंनाव सोरबा आलासि जानो फैबा बे साननैसोआव दाउ बेदर गोरान मोनजागोन आलु जहल सबायजोसो इना खालि सबायजोल' दाखालिबो जाखांबाय आंनोबो दोन दे मोनजानांगोन आंबो हले मोनजायोना मोनजाया ओमफ्राय इनि एसे गोबाव थाबाय नों होमबा मोनजानाय नंला आरो आङो Betul betul menjaga nang sobai menjadi nggak? नोंथ' सबायखौलाय आं जाखायाना मोनजायैखौलाय मानो जानो मा होनदो बेखौ होनदां सबायजों दाउ बेदर गोरान Modem lagi. मोदोमलायगोननो मालायनो जानोसैनो सबायजों दाउ बेदर गोरान ओमफ्राय आंहासो मोनजानाय नंला आरोना लोगोफोर सबायखौ जाथ'नो होआखै नालाय आंखो Apa sih ya? Masa? Mugu dali sih. मोजां जायो जानांगोन होनबालाय Gorni apa baik? जानांगोन होनबालाय आं जाफेराखै हले Kayak mana song nah tentu. ए दाउ बेदर गोरान मोनजागोन आं दा Hari ओंख्रियाव होबानो गुरै जाबाय आरो लाय गोबाव संबानो. ए संगोन मा संगोन दा सङानो Gaban जानो हागोन होनबालाय. सोदो आराम फोरानदो बयामसेयानो जानाय नंला Makan tawa gue yang sejalan. माथामबाबो जाजाबाय माथामबाबो जाजाबायना है बयामसे जादो दे